जायफोरा खेब्रै 4th टाइम एमएलए जाबाय 20 बोसोर एमएलए जाबाय रिहन दैमारी बिथाङा दिनै बिथांनो फिन आरो एमएलए होबावनांगौनि गोनांथि दङ होननानै आं साना 20 बोसोर जों बिथांखौ एमएलए नायबाय दा बिथाङा 2021 आव एमएलए जेनबाय 2025 आव एमसिएलए देरहानानै डेपुटि चिफ जाबाय इभेन बीपीएफ नि मानसिफोराबो बुंदों जे रिहन दैमारी बिथाङा डेपुटि चिफ जाना थानायानो मोजां BLT नो खेबसे चान्स होबाय NDP नो खेबसे चान्स होबाय गतिके दिपेन बर'नोबो खेबसे चान्स होनाया मोजां जे बिथाङा मा मावनो नागिरमारदों बे मावनो नागिरनायखौ खनसे जों नायनाया मोजां जोङो साहसनि गेजेरजों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ देरहागोन 100% देरहागोन 2 लाख थाखाखौ बिथांमोना रावनोबो होआबासिनो गावसोर लाबाय 25,000 प्रमोद बर'आ जि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदोंमोन 10,000 दाननानै 15,000ल' थाखा होबाय UPPL नि सापर्टार गाखोनाय गंसे गारि अन्थाइ खुबैनानै रिहन दैमारीनि बिथांनि जिखिनि बिथाङा गें फिसिनानै दोनदों जाहो लोंहो दोनदों केम्प खालामनानै थाखा फैसा होनानै दोनदों जों थानायाव केस होदों स्पेसियेल DGPखौ खावलायदों आरो आसाम सरकार भारत सरकारनिसिम इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम रिटार्निं अफिसारनिसिम जों कमप्लेन हरदों 4 आवार्सनि गेजेराव बिथांमोनखौ जुदि हमा जिहेतु जों केस होबाय FIR होबाय जुदि एरेस्ट खालाया जोङो भारत सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम हरगोन राष्ट्रपति प्रधानमन्त्री गृहमन्त्रीनिसिम जोङो लेटार हरगोन उदालगुरि विधानसभा समष्टिनि गाहाय जि स्टेरिं कमिटिनि मावखुलियाव दिनै फैबाय थानाय 9 एप्रिलाव जानो गोनां बिसायख'थि फोसावदिंनाय हाबाफारिनि सायाव माखासे फोरमायनांगौ खोथाखौ लानानै जिहेतु आङो 46 नं उदालगुरि विधानसभा समष्टिनि बिजाथि आरो बिजाथि महरै आङो जोंनि दलनि साफ्रोमबो जिखिनि दैदेनगिरि बिबानगिरि मावथिफोर दङ जिखिनि दा फोसावदिंनाय हाबाफारियाव खस्थ' खालामबाय थादों परिश्रम खालामदों बिथांमोनखौ आं धन्यबाद बावदों उदालगुरि विधानसभा समष्टिया UPPL दोलोनिफ्राय जिखिनि जोंनि टारगेट बे टारगेट मथे जोङो हाबा मावगासिनो दङ आरो प्राय 99,000 भट मोननांगौनि थाखाय जोङो खामानि मावबाय थादों आरो 100% उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जोङो देरहानाया रोखा दा बेखायनो गोबां जोंहा माखासे एजेन्डाफोर थाबाय बर' गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाखौ आखरे आखरे मावफुंनांगौ विधानसभायाव थांनानै टेबोल सौनानै जोंनि अधिकारखौ जोंहा मोननांगौनि खोथा थाबाय सिमा बारायनांगौ गामि थिसननांगौनि खोथा थाबाय स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनांगौनि खोथा थाबाय आरो जोंनि बारग' NDP बिथांमोनखौ जिखिनि बिथांमोननि केस आरो जिखिनि आद्रा थानाय जेंनाफोर दङ बेखौ सुस्रांनांगौनि खोथा थाबाय बे मोनसे बिथिंखौ लानानै जोङो हाबा मावगोन नैथियाव जोङो रायजो राजानिसिम मोनसे कमिटमेन्ट लानानै थांदों 8टा गेरान्टि 36टा माने कमिटमेन्ट बे बेलायाव जिहेतु युथ आरो यां जेनेरेशननि रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै उदालगुरि विधानसभा समष्टिनि सिङाव आरो उदालगुरि जिल्लायाव फैबाय थानाय समाव उदालगुरि मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल गायसननाया जोंनि 1 नम्बर थांखि आरो बे खोथाखौ लानानै थांनाय समाव गिबि मन्थ्रिजोंबो रायलायनाय जादोंमोन जि सरकारानो फैया मानो जोङो उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो हस्पिटाल जों गायसनगोन गुबुन मोनसेया जाहैबाय जे उदालगुरि कलेजखौ उदालगुरि इउनिभार्सिटि जों आपग्रेडेशन खालामगोन जुदि क'क्राझार कलेजआ इउनिभार्सिटि जायो कटन कलेजआ जुदि इउनिभार्सिटि जायो उदालगुरि कलेजआबो इउनिभार्सिटि जागोन नलखामरायाव बानायबाय थानाय इन्जिनियारिं कलेजखौ पूर्णांग पर्याय खालामनांगौ आरो बेखौ बेखेवनांगौ आम्बागावआव नार्सिं कलेज हरिसिंगायाव पलिटेकनिक लोगोसेनो जोंहा NIT गायसननाय ट्राइबेल इउनिभार्सिटिनि केम्पास गायसननाय बे खामानिफोरखौ जोंनि पार्टिनिफ्राय बिजाथिया देरहानायनि उनाव विधानसभायाव थांनानै आसाम सरकारजों सावरायनानै मोनफ्रोमबो दिगखौ सुस्रांनायनि थाखाय खामानि मावगोन गोबां जायगायाव जों केम्पेइनाव थांदों आरो केम्पेइनाव थांनायनि समाव रायजो राजाया जोंखौ बुंदों
जे अरुणोदयखौ दाननानै होदों गोरिब गुन्द्रानि जोंनि आइ आफानि अरुणोदयखौ अन्याय भाबै दाननाया बे बिराद मोनसे गाज्रि खामानि बे मोजां खामानि जायाखै दा बेखायनो अरुणोदय जाय जायनिखौ दानदों गोदान सरकारा बे अरुणोदयखौ होफिननो थाखाय 100% जों खामानि मावगोन जायफोरा अरुणोदयाव हाबाखै बिथांमोनखौ जों गोदानै लिस्ट खालामनाय जागोन आरो अरुणोदय आसाम सरकारनिफ्राय बिनानै लाबोनाया एमएलए जानायनि उनाव बे आंनि दायित्व आंनि कर्तब्य नोंथांमोना बिश्वास लाखि कारन बे आसाम सरकारनिसो स्किम बे बिटिसिनि स्किम नङा महिला उद्यमिता स्किमा आसाम सरकारनि स्किम आइवाइ न' रेशन कार्ड बृद्ध पेन्सन विधवा पेन्सन गासिबो स्टेटनि स्किम आरो मोनफ्रोमबो गामियाव नखर नखर स्किम आरो गामि गामि जौगानाय बे मोनसे अभियानखौ लानानै जों हाबा मावदों आरो बेखायनो आइ आफानि जिखिनि मोननो गोनां जिखिनि अधिकार दङ अरुणोदय सेल्फ हेल्प ग्रुपनि बे गासैखौबो होनायनि थाखाय जों हाबा मावगोन गुबुन मोनसे बिथिङा जाहैबाय जे आबादारिफोरनि थाखाय धनस्रि इरिगेसन प्रजेक्ट जे भैरबकुन्द दङ केनेल 1 केनेल 2 थांनाय बोसोराव केनेला बायनानै आबादारिफ्रा हाहाकार जादों आरो जों ज' लोगो नांनानै माथावरिखौ खोदों आरो दिनै बिथांमोना दै मोनगासिनो दङ 12 मास 12टा खेथि बा आबाद बे मोनसे थांखिजों जोङो हाबा मावनो थाखाय एजेन्डा लादों प्रत्येक जोंनि जिखिनि धोरोमारि फसंथान दङ बे बाथौ थानसालि ब्रह्म मन्दिर जोंनि गिर्जा मस्जिद नामघर जिखिनि धोरोमारि फसंथानफोर दङ बेखौ बानायनाया जोंनि दायित्व आरो बेखायनो जिखिनि आलारि सोरांजों प्रमद बर'नि सरकारनि समाव जोंनि सरकारनि समाव बानायबाय आरो माखासे आसनि आसाम दर्शननि गेजेरजों बानायबाय आद्रा थानायखौ जोङो बानायनायनि थाखाय जोङो दायित्व बिबानखौ जों लागोन बेखिनिखौ खोथाखौ बुंबाय जोंनि यां जेनेरेशननि युथनि साख्रि बाख्रि बिथांमोननि थांना थानाय लाइभलिहुड जायफोरा कम्पिटिटिभ एग्जामाव थांगोन साख्रि बाख्रि नागिरगोन बिनि थाखाय लामा बेखेवगोन स्टुडेन्टनो स्कलारशिप होनायनि खामानि मावगोन आरो जायफोरा साख्रि मावनो बैसो गैलिया बिथांमोननि थाखाय UPPL दोलो आरो MLA देरहानायनि उनाव आंनि इनिसियेटिभा जागोन इन्डास्ट्रियाव फार्मिंआव एन्टारप्रिनियरशिपआव बिभिन्न दिखाव बिथांमोननो खामानि बिथांमोननो लामा दिहुनना होनाया जोंनि दायित्व जागोन बेखिनि खोथाखौनो आङो खावलायबाय बयबो गावनि फिसा गावनि गथ' गावनि फंबाय गावनि बिदा बायदि फार्स्ट टाइमनि थाखाय आं राजखान्थियाव ओंखारबोदों आरो UPPL दोलोआव हाबनानै हारिनि गुबुन गुबुन माहारिनि सिबिनायनि थाखाय खामानि मावनाया आंनि महान मोनसे थांखि जायफोरा खेबब्रै 4th टाइम MLA जाबाय 20 बोसोर MLA जाबाय रिहन दैमारि बिथाङा दिनै बिथांनो फिन आरो MLA होबावनांगौनि गोनांथि दङ होननानै आं साना आरो बे खोथाया रायजो राजानिबो खोथा जे 20 बोसोर जों बिथांखौ MLA नायबाय दा बिथाङा 2021आव MLA जेनबाय 2025आव MCLA देरहानानै डेपुटि चिफ जाबाय इभेन BPFनि मानसिफोराबो बुंदों जे रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ जाना थानायानो मोजां बिथाङा MLA जानानै स्कुल कलेज लामा दालां जेबो बानायासै गतिके बिथाङा MLA जाफिननायनि कुनु जुक्ति गैया आरो MLA जाफिननानैबो जेबो मावनाय नङा मावनोबो हानाय नङा 20 बोसोराव बर' जातीय एजेन्डा इस्यु मोनसे 1% सिंगल पइन्ट बिथाङा गुबुन गुबुन हारि माहारियानो जा बर' जातिनि इस्युआनो जा बिथाङा बिधान सभायाव एसेम्ब्लियाव रेज खालामासै आरो बेखायनो बिथांनि बिधान सभानि पारफरमेन्सआ 0 आरो बिथाङा MLA हिसाबै माने आनसाक्सेसफुल आनपारफर्म सासे MLA आरो जायनि थाखाय बयबो लुबैदों बिथाङा डेपुटि चिफआवनो थाथों नांगौथाय जों गोदान मानसि मोजां मानसि 25 बोसोर एबसुआव जातिनि थाखाय खामानि मावबोनाय जातीय सार्थनि थाखाय जातिनि सार्थआव खामानि मावबोनाय त्याग स्वीकार खालामबोनाय गोदान व्यक्तिनो जोङो बिबान होगोन आरो बिथांखौ जों देरहाहोगोन बिथाङा मा मावनो नागिरदों हारिनि थाखाय ओनसोलनि थाखाय रायजो राजानि थाखाय खेबसे बिथांनो सुबिदा होनाया मोजां बिथाङाबो सेक्रिफाइस खालामदों कारन बे खोथाखौ बेखायनो बुंदों रायजो राजाया
जे बिएलटिनो खेबसे चान्स होबाय एनडिएफबिनो खेबसे चान्स होबाय गतिके दिपेन बर'नोबो खेबसे चान्स होनाया मोजां जे बिथाङा मा मावनो नागिरमारदों बे मावनो नागिरनायखौ खनसे जों नायनाया मोजां बे खोथाखौ बयबो बुंदों बेखायनो जोंनिसिम जिखिनि रिपर्ट बिपिएफ दला गावनि केन्डिडेट दङब्लाबो बिथांमोननि भटार रायजोआ जोंनो भट होगोन बिजेपिआ केन्डिडेट गैया बिजेपि बिपिएफ एलायन्स किन्तु बिथांमोननि सापर्टार आरो भटार रायजो राजाया जोंनो भट होगोन आरो गुबुन गुबुन कंग्रेसआनो जा एपिबिआनो जा गुबुन गुबुन भटार रायजो राजाया जोंनो सापर्ट होगोन कारन जातीय एजेन्डा गुबुन गुबुन हारि माहारिनि जौगानायनि एजेन्डाया जोंनि आरो बिथांमोननियाव जेबो एजेन्डा गैया जायनि थाखाय थांनाय सानसे सिगां भैरबकुन्द आउटपस्टनि मोखाङाव इउपिपिएलनि सापर्टार गाखोनाय गंसे गारि AS12 AG 1577 बे गारिखौ अन्थाइ खुबैनानै बिपिएफ दोलोनि रेहन दैमारिनि बिथांनि जिखिनि गुन्दा बाहिनी दङ जिखिनि बिथाङा गें फिसिनानै दोनदों आरो मोनफ्रोम जायगायाव गंथाम गंब्रै गारि गें फिसिनानै दोनदों जाहो लोंहो दोनदों केम्प खालामनानै थाखा फैसा होनानै दोनदों बे मानसिफ्रा अन्थाइ खुबैनानै गारिखौ सिफायदों जों थानायाव केस होदों एसपिखौ खावलायदों आरो स्पेसियेल डिजिपिखौ खावलायदों डिजिपि बिथांखौ खावलायदों आरो आसाम सरकार भारत सरकारनिसिम इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम रिटार्निं अफिसारनिसिम जों कमप्लेन हरदों जे भैरबकुन्द समष्टि उदालगुरि विधानसभा समष्टियाव जि गें आरो जि फैसा आरो जि गुन्दा फिसिनानै इलेक्शन देरहानायनि जि परिकल्पना खालामदों बे मुथे जोंनि ओनसोलनि थाखाय बे सान्थि गायसननाय ओनसोलनि थाखाय बे मालाबा मोजां खामानि नङा 15टा बिटिसिनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया बयबो गावबा गाव प्रसार खालामदों 126टा आसामनि विधानसभा समष्टियाव जेबो दावराव दावसि गैया किन्तु एकमात्र उदालगुरि विधानसभा समष्टियाव रेहन दैमारि बिथांनि गुन्दा बाहिनी बे गेंआ थाखा फैसा जाहो लोंहो रायजो राजानियाव फैसा थाखा गारहैदों रायजो राजानि अरुनदयखौ दानना होदों दा बुंहैदों आरो अरुनदय होगोन 2 लाख थाखाखौ बिथांमोना रावनोबो होआबासिनो गावसोर लाबाय 25,000 प्रमद बर'आ जि सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा होदोंमोन 10,000 दाननानै 15,000ल' थाखा होबाय आरो दिनै बिथाङा एमएलए दारायनानै देरहानायनि सिमां नुदों गासिबो क्षमताया दिनै रेहन दैमारि बिथांनि आखायावनो 20 बोसोर एमएलए 10 बोसोर मन्त्रि एमसिएलए देरहाबाय डेपुटि चिफ जाबाय टाउन कमिटिनि चेयारमेन हस्पिटालनि चेयारमेन कलेजनि चेयारमेन हाई सेकेन्डारिनि चेयारमेन डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एसोसिएशननि चेयारमेन बिथाङा रावनोबो क्षमता रावनोबो पजिशन रावनोबो हगारनो गोसो गैया गावनो नांजोबगौ समस्त क्षमता अधिकार बे गावनि आखाइ कब्जायाव आरो रायजो राजाया बिबेचना खालायगोन सासे मानसिनो बेसेबां बारे बारे अधिकार होगोन बेसेबां बारे बारे क्षमता होगोन सासे मानसिनो बेसेबां पावार होगोन आरो बेखायनो रायजो राजाया बुंदों एबाराव जोङो दला जि जाया मानो केन्डिडेटखौ नायनानै भट होगोन आरो केन्डिडेटनि सार्थआव भट होगोन बे खोथाखौ बयबो बुंदों आं बेखायनो रायजो राजाखौ बुंदों गिनायनि दरखार गैया नार्भास जानायनि दरखार गैया जोङो साहसनि गेजेरजों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ देरहागोन 100% देरहागोन आरो बिथांनि गुन्दा बाहिनी गें जायफोर फिसिनानै दङ पुलिसा जुदि उइदिन 24 आवार्सनि गेजेराव बिथांमोनखौ जुदि हमा जिहेतु जों केस होबाय एफआईआर होबाय जुदि एरेस्ट खालाया जोङो भारत सरकारनिसिम जोङो मेम'रेन्डाम हरगोन राष्ट्रपति प्रधानमन्त्री गृहमन्त्रिनिसिम जोङो लेटार हरगोन इउपिपिएल दोलोनि जानानै जाहाथे बेयाव गें आरो गुन्दागिरिनि पलिटिक्स सोलिया थाखा फैसा होनानै जोंनि मानसिफोरखौ बायखांगासिनो दङ जेराव जोंनि सापर्टार फैयो बेयाव 50,000 1 लाख 2 लाख 10-20 हाजार होनानै बिथांमोना बायखांगासिनो दङ तारमाने जेनगोनखौ मिथिनानै गिदों बयबो बुंदोंमोन बिथांखौ एमएलए गेलेनाङा नोंथाङा डेपुटि चिफखौनो मोजाङै मावदो जिहेतु एमएलए जेनखाबाय 2021आव रायजोआ रिजेक्ट खालामबाय रायजोआ बिथांखौ माने जोगारबाय किन्तु बिथांनो क्षमता नांगौ पावार नांगौ जायनि थाखाय बिथाङा फिन एमएलए दारायनानै बे गुन्दागिरिनि पलिटिक्स दादागिरिनि पलिटिक्स आरो गें पलिटिक्स फैसा थाखा राननायनि पलिटिक्सखौ दिनै बिथाङा अपेन केम्पेइन खालायाबासिनो मानसिफोरखौ बाहायनानै बेबायदि मोनसे परिबेस खालामदों
बे परिबेसखौ रावबो बेयाव थानाय गुबुन गुबुन हारि माहारि रावबो मोजां मोना आरो जेसेबां दादागिरि गुन्दागिरि खालायगोन रायजो राजाफ्रा बेनो भट होनाय नङा खिन्थु आं बुंबाय बिथाङा एमएलए देरहायोबा बेयाव दादागिरि क्षमतागिरि आरो परियाल केन्द्रिक राजनिति सोलिगोन आरो फिसालाखौ पलिटिक्सआव लाबोनायनि प्लेनिं दङ होननानै बिपिएफ दोलोनि ओंखाम संग्रा न'निफ्रायनो आंनो खिथादों थारमाने आरो बे सिंनि खबर आरो बिथांमोनाबो बे खोथाखौ लानानै गोजोननाय गैया आं दिनै रायजो राजाखौ खावलायबाय फिन नोंथांमोना गावनि फिसा गावनि फंबाय गावनि गथ' बायदियै खेबसे आशीर्बाद हो मदद हो 9 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव बयबो भट होनानै जाहाथे नोंथांमोननि बिजाथिखौ देरहाहोगोन आरो बेखिनि खोथाखौनो आं दिनै मिडियानि गेजेरजों फोरमायबाय जों जेब्लायबो सान्थि गोजोन गायसननायनि थांखियाव स्कुल कलेज मेडिकेल कलेज इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पलिटेकनिक गायसननायनि थांखियाव जों दङ खिन्थु बिथांनियाव बे थांखिया गैया बिथांनियाव जेबो एजेन्डा गैया बिथांनो खालि क्षमता नांगौ पावार नांगौ खिन्थु रायजो राजानि जौगानायनि अरुणोदय आसनिनि एजेन्डा गैया दानना होनायनि आसनियासो दङ होनायनि आसनिया गैया जाख्ल'नायनि आसनियाव दङ होनायनि आसनि गैया बे खोथाखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों